खुलुमबाय दिनैनि बे गोजोन फुंबिलि समाव नोंथांमोनखौ BMC देब चेनेलनि जानानै गोथार फुंबिलि समजों अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै 2021 मायथाइनि 31 आगस्ट खालार आरो लोगोसे गोथार मंगलबार बाराय। आसा खालामो दिनैनि गोजोन फुंबिलि साना नोंथांमोननि थाखाय मोजाङै बारलांगोन। दिनैनि रादाबखौ फरायनो लादों आं खनक ब्रह्म। दिनैनि गोजोन फुंबिलिनि गिबि रादाबाव दं आसाम रायजोआव जिनाहारि खालामनाय जाथाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं। बेबादि समावनो कार्बि हाजोनि गोथौ ओनसोल चौकी हालायाव हिन्जावसाखौ दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै बुथारदों। मख'नो गोनांदि हिन्जावसानि गोथै सह'खौ सेवग्लांनाय थासारियाव बोखांनो हादों। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला हिन्जावसाफोरा ना गुरनो थांदोंमोन आरो बे समावनो सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारना गालाङो आरो बेजों लोगोसे सासे हिन्जावसानि गोथै सह'खौ दासिमबो बोखांनो हायाखै होननानै फोरमायो। बकाजारनि खयलामाथिनि गोजौ हाजो ओनसोलाव जादों बे जाथाया आरो हिन्जावसाफोरनि बैसोखौ 19 बोसोरल' जागोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनाय जादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव हमनानै आगान सुरलांगोन हाग्रामा महिलारी। बिटिआरनि गोहोगोरा दैदेनगिरि सानै फारियै बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारी आरो क'क्राझार लक सभानि MP नब कुमार सर्नियाया मैया मोनसे खथायावनो जिरायनाय फट' भाइरेल जानायनि उनाव गासै बिटिआर ओनसोलावनो गावजों गाव सावरायलायनाय थासारि सोमजिदों। बे फट'आ बिटिआर ओनसोलनि थाखाय बेसेबा सोमोनांथाव जादों। खायसेफोरा बुंसोलायदों मा बिसोर सानैबो सावरायलायनायनि गेजेरजों फैगौ बिधान सभानि उफ्रा बिसायख'थियाव जयै गेलेनायनि माबा सोमोनांथाव फर्मुला दिहुनबाय नामा? नाथाय बिनि उल्था साननैसोनि उनावनो सोलाय सोल' जानो हागौ बिटिआरनि राजखान्थिया। मानोना गोबाव साननि उनाव फैगौ समफोराव डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गोरोबनानै खामानि मावलांगोन बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारीआ। बेराफारसे प्रमद बर'आ बिटिसिनि खुंथायखौ लानायनि उनाव गोबाव सम खौरां बिजोङाव जेबो फोरमायालाबानो दंमोन हाग्रामा महिलारी। नाथाय बे समावनो राजखान्थियारि गोसो लानानै हाग्रामा महिलारीआ डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गासैबो एना एनिखौ बावगारनानै बिजों फिन गोसोआरि सोमोन्दो लाखिनो हादों। मख'नो गोनांदि बेबादि समावनो हाग्रामा महिलारीआ खौरां बिजोंनि सिगाङाव रोखा फोरमायदों दि गासैबो थिरांथा बादियैसो थामहिनबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बादियै खामानिया जाफुंगोन आरो उफ्रा बिसायख'थियाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै सावरायलायनायनि उनावसो BPF दोलोआ थिरांथा लागोन होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिदों। बेजों लोगोसे बरपेटा जिल्लानि सरबगनि सिङाव थानाय माइनबरी सत्रनि सत्र बिगोमानि बिसि रुंसारि जानायनि उनाव फालिनाय सारादुआव नुजाथिनायनि उनाव लोगोसेयैनो क'क्राझार लक सभानि MP नब कुमार सर्नियाबो बे हाबाफारियाव हरखाबै नुजाथियो। भारत हादरनि 19 बोसोर बैसोनि आबानि लेखारा मुंनि सासे आइजोआ टकिय' पारा अलिम्पिकआव खुंजानाय 10 मिटार एयार राइफल शूटारआव देरहासार जाना गल्ड मेडेल मोननो हादों। मख'नो गोनांदि टकिय' पारा अलिम्पिकआव भारतनि गिबि खेबनि थाखाय बिथां आबानि लेखारायानो गल्ड मेडेल मोननो हानाय गिबिसिन आइजो। बिथाङा भारत हादरनिफ्राय 249.6 स्कर लानानै गल्ड मेडेलखौ आवग्रिना लानो हायो। मख'बावनो गोनांदि बिथांजोआ सासे भारत हादरजों लोगोसे बुहुमावनो गावनि मुंखौ लाखिनो हानायाव भारत हादरनि थाखाय बाखनायथाव एबा गोग्गाथाव जारिमिन जाना थासिगोन। बाक्सायाव हाग्रानि मैदेर फालोनि उदखार। माइ दोनग्रा बाख्रिनि 30 मन माइखौ जानानै आलाय सिलाय खालामनानै गालांदों हाग्रानि मैदेर फालोफोरा। भारत भुटान सिमानि सुबनखाथायाव भुटान हाजोनिफ्राय जाग्रा आदार नागिरना फैनाय मैदेर फालोआ थामहिनबा 20-25सोनि मैदेर फालोआ हरनि समाव फैनानै उदखार खालामफैदों। सुबनखाथा ओनसोलनि तेथिलिगुरि गामिनि थागिबि मानिक बिश्व कर्मनि न'आव थांनाय हरनि 11 रिंगायाव फैनानै मैदेरनि फालोआ न' बां सिफायनायजों लोगोसे बारिनि गय बागान सिफायनानै सिलिंखार खालामना गालाङो। खौरां बिजोङाव मोनथिनाय बादिब्ला मानिक बिश्व कर्मनि न'आव हाबनानै माइ बाख्रिनि माइफोरखौ जालांजोबनानै आलाय सिलाय खालामना गालांनायजों लोगोसे बारि बागान गय दंफां नालेंखर दंफां सिफायना गालाङो। मख'नो गोनांदि हरनि समावनो गामिनि रायजोफोरा फैनानै मैदेरखौ होखारहरदों आरो न'खरखौ रैखा खालामनो हायो। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाननि मावथिफोरा बे जाथायनि सायाव जेबो खौरां लायैनि अजद दैखांदों न'खरनि माखासे सोद्रोमाफोरा। महाजोटनिफ्राय BPF दोलोआ ओंखारलाङोबा कंग्रेस दोलोनि सिमाङा मोगथाङाव महर मोनगोन भुपेन बरा। महाजोटआ बायोब्ला बयनिबो मुलाम्फा जागोन। BPF दोलोखौ आं महाजोटनिफ्राय ओंखारना थांनो थिनाखै। BPF दोलोआ गावसोरनि गोसो बायदि महाजोटखौ नागारोब्ला कंग्रेसनि दोलोनि सिमाङा मोगथाङावसो महर मोनगोन। मानोना
बिटिसि ओनसोलाव बिपिएफ दोलोनि थाखाय रायजो राजाफोरा कंग्रेस दोलोनि आखाइनि सावगारिखौ नुनो मोनाखैमोन आरो बिपिएफ दोलो थानायनि थाखायनो कंग्रेसनि बिजाथि फसंनो खाबु मोनाखैमोन। बिनिखायनो बिपिएफ दोलोआ महाजोट नागारोब्ला कंग्रेस दोलोनि मावथिफोरा हाबा मावनायाव साबसिनसो जागोन। बे बाथ्राखौ बुंथिदों आसाम रायजो कंग्रेस दोलोनि आफादगिरि बिथां भुपेन बराया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कनफारेन्स हलाव कंग्रेस दोलोनि मोनसे मावथि मेलाव बाहागो लानानै बे बिबुंथिखौ होदों भुपेन बरा बिथाङा। क'क्राझाराव गंसे ट्राकआव 450 बेग माइरंजों लोगोसे 2 सुबुंखौ पुलिसा हमनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै क'क्राझार पुलिसा नाराबारियाव सिखावै दोनखुमानाय 450 बेग माइरंजों लोगोसे 2 सुबुं आरो गंसे ट्राक गारिखौ हमनो हायो। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला क'क्राझार पुलिस थानानि बिबानगिरि मनेस्वर मुंनि दैदेननायाव नाराबारियाव दोनखोमानाय गोबां बिबांनि माइरं आरो गंसे ट्राक गारिजों लोगोसे सोमोन्दो गोनां 2 सुबुंखौ हमनाय जायो। मख'नो गोनांदि क'क्राझार पुलिसा हमनो हानाय 2 सुबुंखौ सन्जीब घोष आरो आतवार आली मुंनि होनना सिनायथि होदों। हमनो मोननाय माइरंखौ क'क्राझार पुलिस थानायाव लाबोनाय जायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव क'क्राझार जिल्लानि एसपि प्रातिक विजया थुबेआ फोरमायो दि बे जाथायाव सोरनि खैसार बिनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायो। मैया खन्थाइ आवरायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारि खुंदों गबर्धनायाव। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबर्धना दुलाराय बर' फरायसा आफादा खुस्राबारि बर' गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों थाखो 8 आरो थाखो 9 आरो लोगोसे थाखो 10 फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव खन्थाइ आवरायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारिखौ मैया लानाय जायो। गबर्धना दुखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि चन्दन मोसाहारिनि मासि लानानै सामलायनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइगिरि नेहाथारि मिथिंगा राजा बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार महर होयो आरो फरायसाफोरनि इयुन जिउ दानायनि बागै गुवारै बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि गबर्धना दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि खन्थाइ आवरायनायाव बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारियाव बाहागो लाना बाक्सा जिल्लानि आखान्थि हारिमु नेहाथारि कमल स्वर्गियारि, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार महर होदों। दिनैनि गोजोन फुंबिलिनि जोबथा रादाबाव दं। आसाम रायजोआव दैबाना जानायनि जाउनाव 2.26 लाख सुबुंफोरा मोगा-मोगिजों गोग्लैसोनानै दं। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला आसामनि लखिमपुर जिल्लायावनो 1.52 लाखनिबो बारा सुबुंफोरा दैबानाजों भुगिनांना दं। थांनाय रबिबारखालि थामहिनबा 29 आगस्ट खालारखालि 15 डिस्ट्रिक्टआव 39,000 गथ'फोरखौ लाफानानै दैबानानि हरखाब जाब्रबथाय जानायनि जाउनाव 2.26 लाखनिबो बारा सुबुंफोरा मोगा-मोगि जानानै दं। मख'नो गोनांदि आसाम स्टेट डिजेस्टार मेनेजमेन्ट अथ'रिटि आसामनि बादियै दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय जिल्लाफोरा जादों बरपेटा, बिश्वनाथ, बङाइगाव, चिरां, धेमाजि, डिब्रुगड़, गलाघाट, जरहाट, कामरुप, लखिमपुर, माजुलि, मरिगाव, नगाव, शिबसागर, सनितपुर आरो तिनिसुकिया। बेजों लोगोसे 87,337 हिन्जाव मानसिफोरा दैबानानि जाउनाव भुगिनांनो गोनां जादों होनना खौरां बिजोङाव मोनथिनाय जादों। रिपर्टआव मोननाय बादिब्ला बरपेटा, बिश्वनाथ, गलाघाट, जरहाट, नगाव आरो शिबसागर जिल्लानि गासै 9टा लामाफोरा दैबानाजों खहा जादों एबा खुरखालांदों होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनाय जादों आरो लोगोसे 40टा ओनसोलनि सिङाव थानाय 732 गामिफोरा दासिमबो दैबानानि जाउनाव मोगा-मोगि जानांदों एबा खहा जादों होननानै खौरां बिजोङाव मोनथिनाय जादों आरो बांसिन दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय जायगाफोरा जादों लखिमपुर जिल्लायाव 1,12,257 सुबुंफोरा दैबानाजों भुगिनांदों, माजुलि 57,256 आरो धेमाजि जिल्लायाव 35,539 सुबुंफोरा दैबानाजों मोगा-मोगि जानांदों। खौरां बिजोङाव मोनथिनाय बादिब्ला दैबानाजों खहा जाजानाय माखासे गामिफोरा रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों एबा राहा बादायाव थानो गोनां जादों होननानै खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनाय जादों। दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना दिनैनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोननि गामि ओनसोलाव एबा खाथि खालायाव माबाफोर जाथाय जानायखौ जोंनि BM सोदोब चेनेलाव खौरां दैथायहरनो लुबैदोंब्ला स्क्रिनाव होनाय नम्बराव खौरांखौ दैथायहरनो हागोन एबा WhatsAppआव दैथायहरनो हागोन। गोजोन्थों।